खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेनि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि खौरांफोरखौ नोंथांमोननो आङो मिथिहोनो आखायाव लादों नोंथांमोना अननानै खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय। कामरुप मेट्र' जिल्लानि सिङाव थानाय सनापुर खामारकुसियाव जुबिन गार्गनि जोबथा बिदाय होनाय जासिगोन। बेनिखायनो दिनै रायजोआरि बन्द फोसावदों। आसामाव गासै सोलोंथाइ फसंथान, स्कुल, कलेज, इउनिभारसिटिफ्रा दिनैनि सानाव बन्द थागोन। लोगोसेनो स्टेट गभर्नमेन्टनि मावख'फोरा कामरुप मेट्र' जिल्लानि सिङावल' बन्द थागोन। गुबुनाव गासैबो मावख'फोरा गेवनाय थागोन। बेलासिनि रिंगानिफ्राय गासैबो गलाफोरखौ बेखेवनो बिथोनबो होयो गिबि मन्थ्रि बिथाङा। गलाफोरखौ बन्द खालामनो थाखाय जाहाथे रावबो नारसिना बेनि थाखायबो खावलायो गिबि मन्थ्रि बिथाङा आरो सोरबाफोर गला बन्द खालामनो थाखाय नारसिनोबा बेनि सायाव गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन राहा लानाय जागोन होननानैबो फोरमायथियो गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। BTC बिसायख'थिया मैया जोबनानै थांबाय। भट होनायनि जोबथा समसिमाव 78.42 जौखोन्दो भट होनाय जाबायमोन होननानै रायजोनि बिसायख'थि आय'गआ फोरमायथिदों। जेराव मैयानि सानाव प्रमद बर' बिथाङा गावनि नखरनि सोद्रोमाफोर, बिसि आरो फिसाजोखौ लानानै गावनि बियाबाव भट होदों। ओजोंहाय हाग्रामा महिलारि बिथाङाबो गावनि बियाबाव गावनि बिसिखौ लोगोआव लाफानानै गावनि बेसेन गोसा भटखौ होदों। गोबां जायगायावनो गोजोनै जानानै थांदों मैयानि सानाव BTC बिसायख'थिया, नाथाय मोनफा मोननै भट मिरुआवल' दुंहाव थासारि जानायखौ नुनो मोननाय जादों। BPFआव भट थुनो थिननायनि थाखाय पलिं एजेन्ट लेटेम मुंनि सुबुंखौ पुलिसनो गथायनाय जादों। 14 नं चिरांदुवारनि दादगिरि हाथिसार एमइ स्कुलनि पलिं स्टेशनाव जादों बे जाथाया। पलिं एजेन्ट लेटेम मुंनि सुबुङा नांगोलनि सागवारियाव भट थुनो थिननायनि थाखाय रायजो राजाफ्रा पुलिसनि आखायाव गथायनानै हरदों होननानै मिथिनो मोननाय जादों। ओजोंहाय सराइबिल बियाबनि गसाइगावनि शिशु कल्याण शिक्षा मन्दिर स्कुलनि भट मिरुआवबो दुंहाव थासारि। UPPL आरो BPFनि गेजेराव बुलायनाय जाथाय। UPPLनि मावथिफोरा BPFनि सानै मावथिनि सायाव गाग्लोबदों, जायजों जोखोम जानो गोनां जादों। BPFनि सानै मावथिया राजु कुमार नार्जारी बिथांनि नुजाथिनायावनो UPPL दोलोनि माखासे मावथिफोरा राजु शर्मा आरो नयन चौधुरीनि सायाव गाग्लोबदों होननानै फोरमायथिदों, जायजों बिथांमोनहा जोखोम जानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। BPFजों रायजो राजाफ्रा दङ, बेनिखायनो गासै गसाइगावनो रां रानदों, नाथाय रां राननायखौ जेबो हेंथा होआखै। 5 बोसोर बिथांमोनहा जौगानायनि जेबो खामानि मावाखै। नाथाय एसेबां रां राननायनि उनावबो आरो एसेबां जयनिं जाहोनायनि उनावबो BPFआ देरहागोन बेखौ मिथिनानै BPFनिखौ टार्गेट खालामनानै बुदों होननानै बुंथियो बिथांमोनहा। ओजोंहाय गरेस्वरावबो दुंहाव थासारि। 30 नं गरेस्वर बियाबनि बेन्दोङाव थानाय बरखुलि जौसिन गेजेरारि फरायसालिनि 69 नं भट मिरुआवबो दुंहाव थासारि। बेलट बक्सखौ सेख'नाय जाथायखौ लानानै दुंहाव थासारि जादों, नाथाय बबे दोलोआ बेलट बक्सखौ सेख'दोंमोन बेनि सोमोन्दै दासिमबो जेबो मिथिनो हानाय जायाखै। ओजोंहाय गबिन्द बसुमतारिया BJPआव भट थुनो थिनदों होननानै माखासे सुबुंफोरा भट मिरुआव नंखाय फोसावनायखौ लानानैबो गबिन्द बसुमतारि बिथाङा फोरमायथिदों। आं बेबायदि जेबो फोसावाखै। UPPL आरो BJP गुबुन गुबुनखा, ज' जायाखै, नाथाय बेयाव नांगोल नङाबा बिबारनि मानसिफोरनि आखाइ थानो हागौ होननानै बुंथियो गबिन्द बसुमतारि बिथाङा। UPPLनि भटखौ खम खालामनो थाखायनो बेबायदि नंखाय फोसावदों जानो हागौ होननानैबो बुंथियो गबिन्द बसुमतारि बिथाङा। दुर्गा फुजा जानो गेजेराव आरो माखासे सानल' आद्रा दंसै। 28 सेप्तेम्बरनिफ्रायनो हादरनाङैनो आइ बिमा दुर्गा फुजाखौ फालिनाय जागोन। बेनिखायनो दुर्गा फुजाखौ नोजोर बोनानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गोजोनथाव रादाब फोसावदों। रायजो सोरखारनि सिङाव सोरखारि साख्रि मावनाय आरो पेन्सन लाग्राफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। दुर्गा फुजाखौ नोजोर बोनानै दान बान्थाखौ आरो पेन्सनखौ सिगांनो होनो थाखाय थांखि लाबाय आसाम सोरखारा, जायनाखि सेप्तेम्बर दाननि दान बान्थाखौ 1 अक्ट'बराव होनाय जायोमोन, नाथाय दुर्गा फुजाखौ नोजोर होनानै दिनैनिफ्रायनो दान बान्था आरो पेन्सनखौ होनो थाखाय फोसावबाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। मुंदांखा जुबिन गार्गखौ दिनै जोबथा बिदाय होनाय जासिगोन। GMCHआव पस्टमर्टेम खालामनाय जाबावगोन, जेराव एम्सनि डक्टरफोराबो थागोन। फुंनि 7:30 रिंगायाव पस्टमर्टेमनि थाखाय लांनाय जागोन। बेनि उनाव सद'सजाय स्टेडियामाव लाबोफिननाय जागोन। जोबथा बिदाय होनायाव नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे बिथांजों सोमोन्दो थानाय माखासे आर्टिस्टफोर गासै 785खौल' लांनाय जागोन होननानै फोरमायथिदों गिबि मन्थ्रि बिथाङा। जुबिन गार्गनि गोथै देहाखौ जोबथा बिदाय होखांनाय लोगो लोगोनो वाल होनाय जागोन आरो 10 निफ्राय 12 साननि गेजेरावनो बाउन्डारि वालखौ होनाय जागोन होननानैबो फोरमायथियो। जुबिन गार्गखौ जायफोर लाजि फोनांदों बिसोरखौबो एरेस्ट खालामनाय जागोन। जुबिन गार्गखौ लाजि फोनांनायनि माखासे भिडिअ'आ जोंनि आखायाव दङ, बेनि सायावबो लासै लासै राहा लानाय जागोन होननानै फोरमायथियो। लोगोसेनो गाबोन बेलासे 2 रिंगानिफ्राय जाहाथे गासैबो गलाफोरखौ बेखेवो आरो रावबो जाहाथे गला बन्द खालामनो नारसिना
सोरबा जुदि गला बन्द खालामनो थाखाय नारसिनोबा बेनि सायाव गोख्रोंनिफ्राय गोख्रों राहा लानाय जागोन होननानै बुंथियो गिबि मन्थ्रि बिथाङा। मख'नो गोनांदि थांनाय 19 सेप्तेम्बरावनो सिंगापुराव जोबथा हां लादोंमोन जुबिन गार्गआ। थैनायनि सानब्रै उनाव जोबथा बिदाय होसिगोन बयनिबो आंगो जुबिन गार्गखौ। जेराव हरखाबै जुबिन गार्ग रुंसारि जानायाव आसामजों लोगोसे गासैबो नर्थ इस्ट आरो भारतआवनो बिथांनि थैनायखौ लानानै दुखु फोरमायदों। जुबिन गार्ग थैनायनिफ्रायनो आसामाव गासैबो बन्द जानानै दंमोन। स्कुल, कलेज, इउनिभार्सिटिनिफ्राय लानानै बेफार फालांगि गासैबो बन्द जानानै दंमोन आसामाव। खालि रोजा रोजा लाख लाख सुबुंफोरा लामा सामा सान हर गाबनाय, बिखा खामनाय बायदिफोरखौल' नुनो मोननाय जादोंमोन। नाथाय दिनै अरायनि थाखाय जुबिन गार्गनि गोथै देहाखौ जोबथा बिदाय होसिगोन। नाथाय गोथै देहाखौ जोबथा बिदाय होयोब्लाबो जुबिन गार्गआ जोंजों अरायनि थाखाय थागोन। तेजपुर इउनिभार्सिटियाव जुबिन गार्गआ रुंसारि जानायखौ लानानै फरायसाफोरखौ कन्डलेन्स खालामनो होयैखौ लानानै दुंहाव थासारि जादों। तेजपुर इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार शम्भुनाथ सिंहनि हेंथा फरायसाफोरा गोख्रोङै खुद्रिदों। फरायसाफोरखौ कन्डलेन्स खालामनो होयैनि अनगायैबो जुबिन गार्गखौ लाजि फोनांदों होननानै फोरमायथियो जुबिन गार्गआ। बेनि अनगायैबो आसाम सोरखारा 23 सेप्तेम्बरसिम दुखु मोननाय सान फालिनो थाखाय फोसावनायनि उनावबो तेजपुर इउनिभार्सिटिया आसाम सोरखारनि बे फोसावनायखौ जेबो फालियाखै। जेराव तेजपुर इउनिभार्सिटिनि एडमिनिस्ट्रेशना जेबो फालियालासे इउनिभार्सिटियाव आनजाद खुंदों, क्लास खालामदों आरो फरायसाफोरनि बिसायख'थिखौबो खुंदों होननानै फोरमायथियो। बेराफारसेथिं तेजपुर इउनिभार्सिटिनि एडमिनिस्ट्रेशना खौरांगिरिफोरखौ फोलानो नाजादों। तेजपुर इउनिभार्सिटियाव जुबिन गार्ग थैनायखौ लानानै कन्डलेन्स खालामनाय जादों होननानै फोलानो नाजादों होननानै बुंथियो फरायसाफोरा। आफां आसामनि देरसिन मेगननि फाहामसालिनि मादाव गंसे बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव असिटि मेसिन सफैबाय, जायनि गेजेरजों मेगननि जेंनाखौ हमदांनाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो। जेरै मेक्युलार डिजेनेरेशन, डायबेटिक रेटिनोपैथी, ग्लुक'मा आरो मेगन सिंनि दुखु मोननायखौ हमदांनो हानाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो। असिटिनि अनगायैबो गुबुन गुबुन सार्भिसखौबो मोननो हागोन, जेरै कर्निया, मेडिकेल रेटिना, ग्लुक'मा इभेलुएशन, अकिउलोप्लास्टी, फार्मासि आरो अप्टिकेलबो दङ। बेनि अनगायैबो सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे, इन्जेक्सन गैयालासे कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारिबो खालामनो हायो। आइ हस्पिटालाव डक्टर रुमि दास, डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। डक्टर रुमि दासआ तामिलनाडुनि अरविंद आइ हस्पिटालनिफ्राय फैगोन। बिथाङा कर्निया आरो केटारेक्ट स्पेसियलिस्ट, MBBS, MS अप्थालमलजी आरो टपिकल पेक सार्जारिनि एक्सपार्ट। बिथांजों लोगोसे MBBS, MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमलजी पेक सार्जन डक्टर आशराफुल आलम आरो MBBS, MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमलजी डक्टर मेघाली शर्माखौ मोननो हागोन। खम बेसेनावनो नोंथांमोनहा फाहामथाय लानो हागोन। थङा जाहैबाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियाव। कन्टेक्ट नाम्बारा 6900949999। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। गाबोननि समाव आरोबाव जों बेबायदिनो गोदान खौरांजों लोगोसे लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिबाय। गोजोन्थों।